खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान आपडेट चेनेलाव दिनै आं नोंथांमोननो खोन्थागोन जोङो पान कार्डखौ माबोरै भेरिफाइ खालामो माबोरै एक्टिभखौ जोङो नायो जायना पान कार्डआ दासिमबो एक्टिभ जायाखै नोंथांमोना एक्टिभ खालामना ला नोंथांमोननि पान कार्डखौ आरो चेक खालामबानो जाबाय एक्टिभ दंना गैया जोंहा नैबे गोदान बोसोर दा 2023 बे इयार्सनिफ्राय जोंना बे पान कार्डफोरा सोलिनाय नंला बेयाव गोदान आपडेट हरदों जोंहा पान कार्ड वेबसाइटनिफ्राय नोंथांमोनाबो खालामना लाबानो जाबाय जायफ्रा दासिम नोंथांनि पान कार्डआ एक्टिभ गैया नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय एक्टिभ दंना गैया जायफ्रा रोङा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै खालामनो हागोन आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय क्लियारै खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामलांना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय जोङो पान कार्डखौ एक्टिभखौ नायनो थाखाय जोङो क्रम ब्राउजार बायनांगोन आरो लोगोसे एक्टिभ जाखागोन बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना खालामलांबाय थाबानो नोंनि पान कार्डआबो एक्टिभ जागोन आरो जायफ्राना जाखानाय नोंथांमोननिखौबो देखायखागोन बेयाव पान कार्डआ एक्टिभ दं होननानै अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामलांला भिडिअखौ जागायनोसै नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला जोङो बे एक्टिभखौ नायनो थाखाय जोङो क्रम ब्राउजार बायनांगोन क्रम ब्राउजाराव खनसे थुनानै होबानो जाबाय नोंथांमोनाबो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन बेयाव नोंसोर लिरबानो जाबाय सार्च अर टाइपआव नोंसोर इ-फिलिं लिरबानो जाबाय अब्ला बिनि वेबसाइटआ फैखागोन बेयाव नायबानो जाबाय इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय नोंसोरो अब्ला नायदो बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नोंसोरो बेखौ गोजौआव बोखोबानो जाबाय बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो पान कार्डखौ नोंसोरो भेरिफाइ खालामना लानांगौ एक्टिभ खालामना लानांगौ बेयाव नायबानो जाबाय भेरिफाइ इउर फान्ड बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय नोंथाङा बेयाव नायबानो जाबाय भेरिफाइ इउर फान्ड बेयाव नायबानो जाबाय भेरिफाइ इउर फान्ड बेयाव 3 स्टेप होदों बिसोरो मोनथाम स्टेप हरदों बेयाव दं 1 2 3 नोंथांमोना बे 1 2 3 स्टेपखौ नोंथांमोना गासैखौबो फिलआप खालामजोबनांगौ अब्लानो नोंथांनि बे पान कार्डआ भेरिफाइ जागोन एक्टिभ जागोन आरो लोगोसे जायफ्रा खालामखांदोंमोन नोंथांमोनाबो बेयाव नुजाखागोन अब्ला बेयाव पान कार्ड नाम्बारखौ होदो बिनिफ्राय बेयाव फुल नेमखौ होबानो जाबाय नोंनि पान कार्डआव मा नेम दं बेखौ होबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव दङ डेट अफ बार्थ बेखौ नोंथांमोना सुइस खालामबानो जाबाय नोंनि डेट अफ बार्थआ बेसेबां बिनिफ्राय बेयाव दं मबाइल नाम्बार बे मबाइल नाम्बाराव नोङो अटिपि लानांगोन अटिपि लानो थाखाय नोंथाङा बेयाव नोंनि जा नों दा मबाइल नाम्बार बाहायदों बेखौ नोंथांमोना बेयाव होबानो जाबाय अब्ला आङो होनोसै नोंथांमोनाबो होबानो जाबाय अब्ला नायबानो जाबाय बेयाव आं गासिबो होबाय बेयाव पान कार्ड नाम्बारखौ होबाय बिनिफ्राय आंनि नामखौ होबाय बेयाव डेट अफ बार्थखौ होबाय बिनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होबाय बिनिफ्राय आङो बेयाव कन्टिनिउ थुनोसै अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन बेयाव नोंनि मबाइल नाम्बाराव अटिपि नाम्बार फैगोन बे अटिपि नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय बेयाव सेकेन्ड खारगोन बे सेकेन्ड खारैनि सिगां नों अटिपि नाम्बारखौ होग्रोना लाबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव दङ भेलिडिटि डेटआव थुनानै होबानो जाबाय अब्ला आंना अटिपि नाम्बारा फैखाबाय बिनिफ्राय आङो बेयाव अटिपि नाम्बारखौ होनोसै नायबानो जाबाय आंना अटिपि नाम्बारा गोजौआव फैखाबाय बेनिफ्राय आङो अटिपि नाम्बारखौ होबाय बेयाव नोंसोरो गाहायाव नायबानो जाबाय भेलिडिटेड बे भेलिडेटआव थुनानै होबानो जाबाय नोंसोरो आंबो भेलिडेटआव थुनानै होनोसै अब्ला नायदो बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन बेयाव दंखायो नै गासिबो राइट ओंखारजोब्बाय आंना 3 स्टेपआ बेयाव दं भेरिफाइ इउर फान्ड बेयाव दङ फान्ड स्टेटास आंना सिगांनो भेरिफाइ खालामखानायमोन दा आंना पान कार्डआ एक्टिभआव दङ नोंथांमोनाबो दासिमबो खालामाखैबा नोंथांमोना पान कार्डखौ भेरिफाइ खालाम एक्टिभआव दोन जायफ्रा एक्टिभआव दोना नोंथांमोननि बे पान कार्डआ माखासे प्रब्लेम सोमजिहोनो हागौ उनफ्राव बेनिखायनो नोंथांमोना दाबो भेरिफाइ खालामाखैबा नोंथांमोना पान कार्डखौ भेरिफाइ खालामना लादो बिनिफ्राय नोंथांमोना बेफोरबायदि चेक खालामबानो जाबाय स्टेटास नायबानो जाबाय नोंथांनि पान कार्डआ एक्टिभ जागोन ना जायाखै अब्ला आंना अलरेडि जाखाबाय नोंथांमोननो आङो नैबे भिडिअखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन नोंथांमोना मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो आरो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो माबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन थेंक इउ लोगोफोर अब्ला दिनै भिडिअखौ फुल नायजोबनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय